तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टु यु अल लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ तो लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान खौरां लानानै फैदों तो बे खौराङानो जादों लोगोफोर नोंथांमोनाबो खोनाफ्लेबाय थाखायो जाफ्लेबाय थायो बे जोंनि बर' हारिनि गेजेराव जे खारनाय मानाय बेफोरबायदि आरोना तो सासे हिनजावा माने प्रेमिका बसुमतारी तो बियो माने सासे बांगालना हारसाथाय आं जायखिजाया नामखौ बुंनोसै जे लम्पट केसुआ ना माबा आरोना तो बांगालबो जानो हागौ असमियाबो जानो हागौ आं बेखौ मिथिला आरोना टाइटेला मानि टाइटेल तो जायखिजाया बुंबाय आं जे बेलेग हारि तो जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि जाबाय थायो नंगौना नङा तो मा होनबावनो तो बेफोरबायदि खारनाया बारायावसो बारा जालांगासिनो आरोना तो लोगोफोर आरो बेफोरबायदि खारनायफ्राबो माने नोंथांमोना मिथिखायो बयबो हाबा जानाय बेफोरबायदि गथ' गथाय गोनां बेफोरबायदियासो खारो आरोना तो सिख्ला मानसिफ्रासो बेफोरबायदि नंबावा आरोना तो लोगोफोर आं जोबोद दुखु मोनदों आरोना बे निउसखौ नुनानै माने दुखु मोनखागोन मानो मोना जानो लोगोफोर नंगौना नङा जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिया खनसे नङा खननै नङा जाफ्लेबाय थायो बार बार जाफ्लेबाय थायो नंगौना नङा तो नै जे साननै सानथामल' जादों जे खारनानै जे बेफोरबायदि निउस खोनानानै आरो बेबायदि दिनैनो नै आरो बेफोरबायदि खोनाबावबाय गोदानल' खोनायो आरोना जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि गोबां हिनजावफ्रा बेफोरबायदिनो खारबाय बेलेग हारिजोंबो खारबाय गावनि हारिजोंबो खारबाय तो बेफोरबायदि आरोना गावनि गथ' गथायफोरखौ अननाय गैयि खारलाङो आरोना गारनानै तो मा होनबावनो ना तो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों जे बे लम्पट जाया लाना खारदों बियो माने मुम्बाइआव दङ होननानै मिथिनो मोननाय जादों आरोना माने बिथाङा मुम्बाइआव लाना खारदों माने थगायनानै आरोना साख्रि गोनां मा गोनां होननानै बेफोरबायदि थाखा फैसा देखायनानै माने बिथांखौ लाना खारदों आरोना आरो बे हिनजावनिबो दाय माने बुहुत गलथि दं आरोना मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारिनि हिनजावफोरा मानो बेफोरबायदि बारायावसो बारा जालांगासिनो असेन नुयो असेन बिसोरो माने जोंबो बेफोरबायदि जानोसै नै बेफोरबायदिसो खालामनाय जादों आरोना जोंनि भिडिअ हगारनायफोरा इउटुबारफोरनि भिडिअ हगारनाय माने सोरखौबा फोरोंहरनायसो जादों आरोना बेफोरबायदि जोबोद माने लासिं सिं दुखुनांथाव रागा जोंथाव आरोना बेफोरबायदिया लोगोफोर तो बेफोरबायदि मानसिखौ मोनबा मा खालामनांगौ लोगोफोर साजा होनांगौ साजा होसेयावबो बिसोरो गिया मानो तो बिसोरखौ आलादा साजा होनांगौ आरोना आंनि बायदिबा बिसोरखौ माने दोखो होखानांगौ आरोना तो होमबासो माने स्टप जासिगोन आरोना माबा मोनसे माने गिथावथाव साजा होनांगौ आरोना बिसोरखौ अब्लासो बिसोरो गिसिगोन तो लोगोफोर आं दिनै बुंनो सानो बेनो जे नोंथांमोना अबावबाफोर नुबाय बायोबा माने खोन्थाहरबानो जाबाय आरोना माने जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायाबा सोर हेफाजाब खालामनो जोंखौ नंगौना नङा तो बेनो आरोना दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंहरनो सानदों जे आं बेखौनो खावलायहरो जे नोंथांमोना नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना मानो होननानै बुङोबा गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ नङा लोगोफोर आरो जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि गोबां जाबाय थायो जाफ्लेबाय थायो दिनै खनसेल' नङा खननैल' नङा बार 100 200 बार हाजार बारानो जाबाय नंगौना नङा लोगोफोर हाजार बार हिनजावफोर खारबाय तो बेबायदि आरोना लोगोफोर आरो बेलेग जाथिफ्रा माने जोंनि बर' हारिखौ माने लब जायो बिसोरो जोंनि बर' हिनजावफोरखौ लब जायो तो बेफोरबायदि आरोना तो मानि थाखाय लब जायो आं मिथिया आरोना जोंनि बर' हारिखौ तो आं बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोना नुयोबा हमनानै दोनबानो जाबाय आरो खोन्थाहरबानो जाबाय आरोना तो लोगोफोर थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आंखौ हेफाजाब खालामबाय था लोगोफोर नोंथांमोननि हेफाजाबावनो आं दिनै माने 2K साबस्क्राइब कमप्लिट खालामबाय आरो नोंथांमोना आरो बांसिन सापर्ट खालामो आरोना जे आंनि चेनेला मनेटाइज जानाय बायदि नोंथांमोना माने सापर्ट खालामबाय था आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर see you on the next video लोगोफोर बाय बाय